खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि गोथै देहाखौ सिंगापुरनिफ्राय दिल्ली फारसे एयार इन्डिया फ्लाइटजों लाबोनाय जादों आरो स्पेशल फ्लाइटजों गुवाहाटीनि बर्जार एयारपर्टआव लाबोनाय जाबाय जेराव दिल्लीनिफ्राय आसाम फारसे लाबोनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांदों दिल्लीयाव जुबिन गार्गनि गोथै देहाखौ आसामनि बिहु गामसा आरो आर'नाइजों मान बावदों लोगोसेनो जाय मेथाइखौ जुबिन गार्गआ गाव थैयोब्ला दामनो थाखाय जेब्लाबो खावलायबोबाय थादोंमोन बे मेथाइखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बिथांनि हानजायाबो बे मेथाइखौनो रोजाबनानै जोबथा बिदाय होदों थारैनो जुबिन गार्ग रुंसारि जानायनि उनाव आसामावनो खोमसिनि जोमै साग्लोबदों जेरैथिंबो दुखुनि सायाल' नुनो मोननाय जादों आसामाव मैयानि सानावबो सानसे हरसे उन्दुआखै जुबिन गार्गखौ मोजां मोनग्रा रोजा रोजा आसामनि थागिबिफ्रा हरनि समाव जाय जेरै हागौ एरै दुखुखौ फोरमायदों खायफाया थुबुर जानानै मेथाइ रोजाबदों खायफाया लामायाव मम बाथि आरो लाइट फोजोंनानै हानजा सुरदों खायफाया बर्जार एयारपर्टआव जुबिन गार्गनि गोथै देहा लाबोनायखौ नेदों सावगारि आखिग्राफोरा फ्लाइअभार लामा सामा ब्रिज बायदिफोराव जुबिन गार्गनि सावगारि आखिनानै दुखु फोरमायदों सोरबा आर्टिस्ट थैनायाव आसामखौ बेबायदि दुखु जानाय माब्लाबाबो नुफेराखैमोन आसामनि थागिबिफ्रा नाथाय जुबिन गार्ग थैनायाव आसामानो गुबुन महर लादों स्कुल कलेज इउनिभार्सिटि लामा सामा दखान सहर एयारपर्ट जेरावबो जेथिंबो जुबिन गार्गखौ लानानै दुखु फोरमायनाय जाय मेथाइखौ गाव थैनाय समाव दामनो थाखाय बा खननो थाखाय जुबिन गार्गआ गले गले बुंबोबाय थादोंमोन बेखौनो रोजाबै रोजा रोजा सुबुंफ्रा दुखु फोरमायदों जाय थासारिखौ नुयोब्ला रावबो बिखा गावालासे थानो हाया आरो बेजोंनो जों बुजिनो हायो जों सासे बयनिबो आंगो बयजोंबो मोजां मोनजाग्रा सना रुपा आरो हिराजोंबो रुजुनो हायै जुबिन गार्गखौ खोमानानै लानो गोनां जाबाय जायखौ जों माब्लाबाबो मोनफिननाय नंलिया BTC बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनाया मैया बेलासिनि 4 रिंगायाव जोबनानै थांबाय नाथाय मैयानि समावबो गुबुन जायगायाव गुबुन जाथायफोर जानानै थांबाय BTCआव BJPआव जयेन जायनि थाखाय दमखल गायनानै होखानायखौ बुखुनानै लांफिननायनि अजद होदों दतमायाव जादों बे जाथाया मनरन्जन ब्रह्मनि बियाब दतमायाव बे जाथाया जादों BJPआव जयेन जायनि थाखाय दमखल गायनानै होनायखौ बुखुनानै लांफिननायनि अजद होनायजों लोगोसे 500 आरो 1000 रां होनायखौबो जयेन जायनि थाखाय बिफिनदों होननानै फोरमायथियो रायजो राजाफ्रा ओजोंहाय धनसिरि बियाबावबो BPFनि गंब्रै गारिखौ बुफायनाय जाथाय जादों गरायमारि प्राइमारि स्टेरिं कमिटि मावख'नि BPFनि गंब्रै गारिखौ बुफायदों पार्किं खालामनानै दोननाय गारिखौ UPPLनि माखासे सुबुंफोर मुङा प्रसेन बसुमतारी बिपुल बसुमतारी बिरदां राजु ब्रह्म बिनय ब्रह्म आरो माखासेया बे हिंसायारि जाथायखौ खालामदों होननानै फोरमायथिबाय BPFनि बिजाथि प्रेस मुसाहारिया मुंफोरखौ पुलिसनो गथायनाय जाबाय 24 घन्टानि गेजेरावनो जाहाथे पुलिसा राहा लायो बेनि थाखाय दाबि खालामो नङाब्ला जोंबो जोंनिखौ सामलायनो हानाय नङा होननानै बुंथियो BPFनि बिजाथि प्रेस मुसाहारिया बेराफारसेथिं मुसलपुर बाथौफुरियाव UPPLनि बिसायख'थिनि मावख'खौ बुफाय बुसि खालामनाय जाथाय जादों चेयार टेबोल बुफायनाय जाथाय जादों हरनि समाव रावबो गैयैनि खाबु लानानै चेयार टेबोल बुफायफैदों होननानै फोरमायथिबाय UPPLनिफ्राय जायनाखि UPPLनि मावख'नि 25 मिटार जानथायावनो BPFनि मावख' दङ बेनिखायनो BPFनि मावथिफोरानो बे जाथायखौ खालामफैदों होननानै अजद होयो UPPLनिफ्राय बेबायदि बुफाय बुसि खालामनानै बिसायख'थिखौ देरहानो हाया जों मुसलपुराव गोबां खामानि मावदों बेनिखायनो जों देरहागोन होननानै दाबि खालामो UPPLनिफ्राय ओजोंहाय सान्तिपुर प्राइमारि BPFनि गारिखौबो बुफाय बुसि खालामनाय जाथाय जादों UPPL आरो एबसुनि सायाव अजद होदों BPFनि मावथिफोरा ओजोंहाय रांजों लोगोसे UPPLनि सासे चेयारमेनखौ हमदों BPFनि मावथिफोरा रांजों भट बायनो फैदों होननानै फोरमायथियो आरो बे रांफोरखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायनानै होनाय जागोन होननानैबो फोरमायथियो BPF दोलोनिफ्राय नोंथाङा दखान गलाफोराव बायनानै जानाय गोदै मेथाइ बा जायखिजाया मेथाइफोरा बेसेबां सिखोन साखोन माखासे गलाफोरा जोंनि देहाजों गेलेदों जेबो सिखोन साखोनखौ लाखियालासे मेथाइ जाग्रा आदारफोरखौ फाननानै जोंनि देहाजों गेलेगासिनो दङ बेनि सायाव जों सांग्रां जानो नांगोन आरो बिफानाबो बेनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनो नांगोन क'क्राझारनि रेलगेटनि साखाथियाव थानाय LMB साहा गलायावबो बेबायदिनो जाथाय जादों 5 सुबुंफोरा सिंग्रा आरो जुलापि जाबाय थानाय समावनो सिंग्रानि सिङाव थैनाय खांखमा मोननो हादों बेनिखायनो गलाफोराव साहा लोंग्रा आरो मेथाइ जाग्राफोरा जाहाथे बेनि सायाव सांग्रां जायो बेनि थाखाय खावलायदों बिथांमोनहा
दिनै 21 सेप्तेम्बर गाबोन अखानायैब्लानो BTC बिसायख'थिनि भट होनाया जागोन आरो 26 सेप्तेम्बराव फिथाइ फोसावगोन। बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनाया मैया बेलासिनि 4 रिंगायावनो जोब्बाय। बिसायख'थिखौ लानानै गोबां गेदेर फिसा फोसावदिं मेल खुंबाय दैदेनगिरिफ्रा। दा जोबथा फोसावदिं मेलनि उनाव UPPL आरो BPF दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मानि थाखाय रायजो राजाफ्रा UPPL बा BPF नो भट होगोन बेखौ नोंथांमोननो दान्दिसे मिथिहोनो आखायाव लाबाय। गिबियाव BPF दोलोनिखौ मिथिहोनो आखायाव लाबाय। BPF दोलोआ खमैबो 25 मासआव देरहागोन होननानै दाबि खालामो हाग्रामा महिलारिया। रायजो राजानिफ्राय बुजिनाय लानायनि उनाव क'क्राझाराव मोन 12नि मादाव मोन 12आवबो देरहानो हागोन बेखौ मिथिदों होननानै फोरमायथि हाग्रामा महिलारिया। रायजो राजाया जोंनि सायाव फोथायनाय लाखि BPFआ सिगां 15 बोसोराव जेरैबायदि खामानि मावदोंमोन बेनिख्रुइ 2 गुन बांसिन खामानि मावगोन होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। BPF दोलोखौ रायजो राजाया मानो मदद होगोन बेखौबो रायजो राजाया फोरमायथियो। रायजो राजाया फोरमायथिनाय बायदिब्ला बे 5 बोसोराव जेबो मोननो हायाखै। ट्रेक्टरा थगायदों, हा होनो बुंनानै हा होआखै, स्कुल बानायनानै होनो रादाय होदोंमोन नाथाय होआखै, न'खर 10,000 रां होनो रादाय होदोंमोन नाथाय होआखै। सेल्फ हेल्प ग्रुप आरो अरुणोदयनि रांखौबो मोननो हायाखै होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो जौगानायनि जेबो खामानि मावाखै। 17 बोसोर BPFआ मावलांनाय खामानिफोरखौ बेखेवनानै जों मावनाय होननानै बुंनानै लायो होननानै फोरमायथियो आरो मदिनि रांखौबो दाननानै होदों। बुरै पेन्सन दाननानै होदों, बेनिखायनो UPPLनि सायाव दुखु मोनदों होननानै फोरमायथियो। जब कार्डनि रां सोनानै होनो बुंनानैबो पासबुकबो लानानै थांदोंमोन एबसुनिफ्राय, नाथाय एबसुनिफ्राय रांखौबो सोनानै होआसै आरो पासबुकखौबो दिनैसिमबो 3 बोसोरनि उनावबो मोनफिननो हायाखै होननानै फोरमायथियो। लोगोसेनो बे 5 बोसोराव जेबो जौगानायनि खामानि मावाखै बा खामानि मावनायखौ नुवासै। सिगांनि सोरखाराव गोबां जौगानायनि खामानि जादोंमोन। बायलाय फानलायबो खालामनो हायाखै, बेफार फालांगियाव गोबां गोग्लैनो गोनां जादों होननानै फोरमायथियो गुबुन गुबुन रायजो राजाफ्रा। दानिया UPPLनिफ्राय मा फोरमायथिदों बेखौबो नोंथांमोननो मिथिहोनो आखायाव लाबाय। बे 5 बोसोराव गोजोन, रैखाथि, गासै हारि माहारिनि गेजेराव खौसेथि आरो जौगानाय गासैखौबो मावफुंजोबदों होननानै फोरमायथिबाय प्रमद बर' बिथाङा। बे 5 बोसोराव UPPLनि खामानि मावनायखौ नुनानै रायजो राजाया मदद होनो ओंखारबोदों। रायजो राजानि अननाय आरो बोर सारस्रिनाय मोनगोनखौ मिजिंथिबाय जाहाथे आद्रा जानानै थानाय खामानिफोरखौ मावफुंनो हायो होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। रायजो राजाया मानि थाखाय UPPLखौ मदद होनो नागिरदों बेखौबो नोंथांमोननो मिथिहोनो आखायाव लाबाय। सुपार 50 नि गेजेरजों बेसेन नाङालासे बिटिआर सोरखारा रोंगौथि गोनां लाइमोनफोरखौ बेसेन नाङै कचिं होदों। उननि समावबो जाहाथे बेखौ लाखियो बेनि थाखाय खावलायो फरायसाफ्रा। बिथांनि अनगायैबो फोरमायथिबावदि गोजोन फैबाय, गोसो बायदि भट थुनो हानाय थासारि फैबाय। सिगांनि समाव दावराव दावसि जायोमोन, दा गोजोना फैबाय। सिगांनि समाव हाग्रा बंग्रा खारनो गोनां जायोमोन। लामा फोसाबनाय, मैदेर होबथानो थाखाय सर्ट लाइन, दैनि जेंना, फरायसाफोरखौ मदद खालामनाय आरो गोबां खामानि मावदों UPPLआ। बेनिखायनो UPPLनो भट होगोन होननानै बुंथिबाय माखासे रायजो राजाफोरा। आसाम सोरखार आरो BTCनिफ्राय गाबोननि सानखौ BTCआव पाब्लिक हलिडे फोसावदों। BTC बिसायख'थिखौ नोजोर होनानै गाबोननि सानखौ पाब्लिक हलिडे फोसावदों। गाबोननि सानाव सोरखारिजों लोगोसे सोरखारि नङै, बेनि अनगायैबो सोलोंथाइ फसंथान, फालांगि फसंथान, बेंक आरो टि गार्डेन, BTCनि सिङाव थानाय गासैबो फसंथानफोरखौ बन्द फोसावदों। मुंदांखा जुबिन गार्ग थैनायनि थाखाय श्याम कानु महन्त आरो सिद्धार्थ शर्मानि हेंथायै गुबुन गुबुन पुलिस थानायाव गसर होनाय जादों। गासै एफआइआर होनायखौ CIDनो ट्रेन्सफार होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा। जायनाखि जुबिन गार्गआ सिंगापुराव नर्थ इस्ट इन्डिया फेस्टिभेलाव बाहागो लानो थांदोंमोन, नाथाय जाय अर्गानाइज खालामदों बिथांमोनहानो जुबिन गार्गखौ लांनानै बुथारहैदों होननानै अजद होनानै माखासे आसामनि सुबुंफोरा गुबुन गुबुन पुलिस थानायाव श्याम कानु महन्त आरो सिद्धार्थ शर्मानि हेंथायै एफआइआर होदोंमोन। दा गासै एफआइआरखौ CIDनो होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा। जायनाखि जाथाया सिंगापुराव जादों बेनिखायनो सिंगापुरावबो नायबिजिरनाय जागोन होननानै फोरमायथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। ओजोंहाय जुबिन गार्गनो एसेबां अननाय होनायनि थाखाय रायजो राजाखौ आखाइ खबजबनानै खुलुमदों जुबिन गार्गनि बिसि गरिमा सैकिया गार्गआ। जुबिन गार्गखौ जोबथा बिदाय होनायाव जाहाथे सिद्धार्थ शर्माखौ बाहागो लानो होयो बेनि थाखायबो रायजो राजानिसिम खावलायो। सिद्धार्थ शर्माया सिगांनि समावबो जोंखौ गोबां मदद होबोदों आरो उननि समावबो आंनो बिथांनि मददनि गोनांथि जानो हागौ बा जागोन होननानै फोरमायथियो गरिमा सैकिया गार्ग बिथाङा। जायनाखि जुबिन गार्ग थैनायखौ लानानै आसामनि फ्राय जायगाफोरावनो
दखान गलाफोरखौ बन्द लाखिनाय नुनो मोननाय जादों नाथाय गलाफोरखौ आरोबाव जाहाथे बन्द खालामबावनो नारसिना बेनि थाखायबो खावलायो गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जायनाखि दा फुजानि सम गोबां गलादारफोरानो गलायाव फुजानि थाखाय मुवा बेसाद सि जोम सोदों फारसेथिं दिन हाजिरा मावनानै जाग्राफोराबो बेबायदि बन्द जाबाय थायोब्ला जेंनायाव गोग्लैनो गोनां जागोन होननानै फोरमायथियो बेनिखायनो जाहाथे दखान गलाफोरखौ बन्द खालामबावनो आरोबाव नारसिना बेनि थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायो गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय गोजोन्थों